दा मेगना थाइनैबो नुवा नुब्लाबो जेबो नुवामोन खामला मुजिरा मावगासिनो दा थाइनैबो मेगना नुवा रायजोफोर खुलुमबाय आरोबाव फिथांखि ब्लग इउट्युब चेनेलनिफ्राय रायजो राजा बयनिसिमबो दिनैनि फुंबिलिनि गोजोननाय जासि हरग्रोनाय जाबाय। दिनै आं नोंसोरजों सावरायनो माखासे गोनांथार भिडिअखौ लानानै फैनाय जादों। जों दिनैनि समावहाय गिबिसिनथारावनो नैबे सासे मेगन नुयै रिक्वेस्ट खालामनाय बिनि सायाव फंनैसो बाथ्रा सावरायगोन। नैथियावहाय रायजो राजा नोंथांमोन जोङो नैबे सावथाल आइजोफ्रा मा बुंदों बिनि सायावहाय जोङो फंनैसो सावरायलायगोन आरो बेजों लोगोसे जोङो आरोबाव मिस्टार मेम'रेन्डाम आयंआ गथायनाय आर'जलाइखौहाय फरेस्ट डिपार्टमेन्टनि फरेस्ट मन्थ्रिफ्रा नाजावदोंना नाजावाखै, गभर्नमेन्टआ बेखौहाय रेसपेक्ट खालामदोंना खालामाखै, बिनि सायावबो जोङो भिडिअ माखासे खोनासंनानै लागोन। बे समाव फै रायजोफोर नोंथांमोना ससे खोनासंनानै लाग्रोदो सासे मेगन नुयै सुबुङा मा फोरमायदों। गामिया फाथिबारि। मा जामारदों आंना मेगन थाइनैबो नुवा। दा आङो डक्टरनोबो देखायबाय, आङो मेफालावबो देखायबाय। दा मेफालनि डक्टरा आंखौ बुंदों नोंसिनि इण्डियानावहायनो एसे माबा एमआर खालामनानै नायदो बेबायदि होननायखाय आङो दाख्लै क'क्राझार मेडिकेल कलेजावहाय एमआर खालामबाय। एमआर खालामनानै आङो मोनबाय जे बेमारखौहाय आंनाव ब्रेनावहाय टिउमार जादों। दा बे ब्रेनाव टिउमार जानायखाय आङो बिराद सोमोनांबाय आरो माने थाखा फैसा गैयियाव आङो बिराद दा दुखुजों सिन्थाजों आरो फिसा सानै दं आरो बिमा सासे हिन्जाव दङ आंहा। बिसोरखौ फोरोंलांनांगौआव आरो बिसोरखौ फोथांलांनांगौआव बिराद खस्थ' जानानै दं आरोखि दा। बेखायनो आङो सिन्था खालामनानै बेखायनो आङो दा बे ससियेल मिडियानि थ्रुयै आङो रायजो राजा आइ आफा बिदा फंबायफोरखौ आङो अननानै आंनि थाखाय आरो आंनि मोखांखौ नायालासिनो आंनि बिसा आरो बिमा फिसा सानैखौ अननानै थाइसे थाइनै हरबा मोजांमोन। बिफा बसुमतारी, गामिया रमेन्द्रपुर जलाय। आंनि फिसाया टिउमार जादों, ब्रेन टिउमार। औ, ओमफ्राय दा मेगनबो नुवा, फारनैबो नुवा। बोसोरसेनि बारबायानो। मेफालाव लांदोंमोन। खननै जाबाय। दा फैसा गैयिनि थाखायनो दा मोजां नायनो हायाखै आरो। न'खराव जोंहा दा साबा दङ, फिसा सानै दङ, ओमफ्राय बिमा सासे दङ। बिमाखौ जोंनो नायनांगौ। 6आव फरायो दा सासेया, ओमफ्राय दाथ' सोनाय जायाखै। 4 बोसोर जाबाय सासेया। फाहामथायनि थाखायथ' रां नांगौमोन, रांनि एसे दा मृत्युन्जय सारनि रायजो राजाफ्रा एसे एनै आंनि फिसायनि थाखाय, आंनि गथ'फोरनि थाखाय एसे अनसुंथाइ हरो, बेखौनो खावलायो आङो। निश्चय नोंथांमोना बयबो मिथिबाय मोननैबो मेगना नुवा होननानै बुंदों आरो लोगोसे बिनि ब्रेन टिउमारबो बेमार दङ होननानै बुंदों। नेपालाव लांबाय होननानै बुंदोंमोन। ओमफ्राय नेपालावहाय लांनायावहाय बेहा अपारेशन खालामनो थाखाय बे समावहाय रांनि आंखाल। दा सासे मावनानै जाग्रा, हाजिरा मावनानै जाग्रा, बिनियावहाय बबेनिफ्राय एसेबां अपारेशन खालामलायनाय फैसा फैनो ना रायजोफोर? दा बेखौ जोङो सिन्था खालामोब्ला जोबोद दुखुनांथाव। आरो फारसेथिं सानै फिसाफोर दङ, सासेया क्लास 6आव फरायनाय होननानैहाय जोङो खोनानो मोन्दों रायजोफोर। अब्ला गावनि न'खरखौहायसो दैदेनगोन ना गावनि बेमारखौसो फोसाबगोन? दा बिनि थाखायनो जोबोद सिन्था खालामदों। बेनिखायनो बिथाङा रायजो राजाफोरनियावहाय रिक्वेस्ट खालामदों। दा नैबे QR कड, SBI एकाउन्टनि QR कड नोंथांमोना नायनानै ला, दालेन बसुमतारी। दा बिथाङा जों रायजो राजाफोरनावहाय रिक्वेस्ट खालामदों, जा हायो थाइसेब्लाबो, थाइनैब्लाबो, थाइथामब्लाबो नोंथांमोननि गोसो खुसियैहाय नोंथांमोना बे QR कडावहाय मदद खालामनो हागोन होननानैहाय बिथाङा रिक्वेस्ट खालामदों।
दा बेनिखायनो आंबो बिथांनि भिडिअखौहाय नुनानै दुखु मोननानै आं भिडिअ बानायनानैहाय होनाय जादों जाहाथे आंनि इउटुब चेनेल फिथांखि ब्लग इउटुब चेनेलनिफ्रायबो बिथांनि QR क'डआवहाय सोरबाया सोनानै हरो खोमा नैबेखौहाय आङो साननानैहाय बे भिडिअखौ लानानै फैनाय जादों रायजोफोर। अब्ला रायजोफोर आजिखालिनि जुगावहाय बयहाबो फनपे दङ, गुगोल पे दङ, पेटिएम दङ आरो एमाजन पे, फ्लिपकार्टनि बायदिसिना एप्सफोरनि पे आजिखालिनि समावहाय वेटलेट दङ ना। दा बेफोर एप्सनि गेजेरजोंहाय बे QR क'डआवहाय स्केन खालामनानैहाय 10 थाखा 20 थाखा 100 200 300 400 गावबा गावनि गोसो हो बेबायदि जुदि हरोब्ला हयथ' बिथाङा रेहाय मोनगोन आरो बिनि बेमारा अपारेशन खालामनायावहाय सहाय मोनगोन होननानैहाय आङो सानो आरो जायफ्रा हरगोन बिथांमोनाबो बोर मोनगोन रायजोफोर। बेनिखायनो सहाय खालामलाय बर'जों बर'। दिनै गाबोननि जुगा ससियेल मिडियानि जुग, गोदोनि बायदि नङा। बिनिखायनो आङो एसेसो मदद मोनगोन खोमा साननानैहाय बे भिडिअखौ बानायनाय जादों। बे समाव फैदो नैथियावहाय जोङो खोनासंनानै लानोसै इलिगेलि माने जबरदस्ति हा दखल खालामनानै लानाय हाबथावि जायगायाव हाबनानै थानाय बै सावथाल आइजोफ्रा मा फोरमायदों नोंथांमोना ससे खोनासं रायजोफोर। दिले तो जाबो ना ना दिले तो कत जाबो मरिले एते मरिबो नाइले नाइ हाथ এই যে মাটি এইফালে মানুহ সোমাইছে এইফালে আহিছে হ্যাঁ কেইমাহ হৈছে ইয়াত হাতটো কয় বছৰ হ'ল 3 বছৰ বন হইনা না 4 বছর 4 বছৰ হৈছে আমি ওইফালে অল্প আপনি পাছত আহিছে ভাঙাই ওই কারণে আমার এলাকা হাতি হাতি ও হাতিটা ভাঙে ওই এখানে ঘর বনা নাই ওই ওই কারণে ভাঙা নাই আগত ওই যে ফরেস্ট গেলা কিবা ওই যে কিবা বেন্টল পৰা আহিছে কেমত পৰা কেমত পৰা আগত কেম আছিল রিলেট কেমত পৰা মাটি জমিন নাই আগত এক পোৱা কিনিছে 10,000 দিয়া তাৰ পিছত নদী কিনাৰত ওইটা তো ভাঙাইছে কিবা নদীটা 4 বছর হইছে কাটা নাই ওই যে কয় বছর হল ইয়াতে 4 বছর 4 বছর এনেকি যে আছে এনেকা আছে ঘর বনোৱা নাই যে বানাওয়া নাই এনেকা থাকি আছে কিমান ঘৰ আছে এনেকা তোমাৰ নিচিনা ইয়াত এই গাঁওটো কি নতুন গাঁৱৰ নাম কিবা কি নাম এই গাঁৱৰ নাম মানগাঁও হয় সব আদিবাসী নেকি ইয়াতে বেলেগ আছে আদিবাসী আছে কিবা ওরাও এই যে ও আর আমার জাতি দুই জাতি মাত্র আছে ওইফালে তো তোমার জাতি আছে ওইটা পাছত আহিছে আমার তো আগত ও কিমান আছে কিমান আছে এক লাইনত আছে আমার তো মাঝে আছে না ও ওইফালে সাঁওতাল জাতি আছে ওইফালে তোমার জাতি আছে खोनाबायना रायजोफोर सिखना जाहार हाग्रा सिङावहाय हाबनानै थादों आरो जोङो मिथिनो मोनदों दे बिसोरो एरख' जानायनि सिगां नागारनानै होनाय जागोन बेखौहाय जोङो मिथिनो मोनदों बिसोरनि खुगानिफ्राय खोनायाखै नाथाय आंनि मोनथिनाय बायदिब्ला बिसोरो होखार जानायनि सिगां हाखौहाय एंगारनानै होगोन गावसोरनो खारग्रोगोन मोजांनि बाथ्रा जुदि बेबायदि जायोब्ला आरो बिथांमोना बेंटलनिफ्राय थांदों होननानै बुंदों बेंटल रिलिफ केम्पनिफ्राय बिसोरो थांदों होननानै बुंदों अब्ला बोसोरब्रै जाबाय बोसोरब्रैसिमावहाय बिथांमोना जुदि बे जायगायाव थांदोंमोनब्ला बै सिखना जाहार हाग्रा सिङाव थानाय जे सावथालफोर बेखौहाय मानो नायसनाखिसै रायजोफोर कुइसना मोनसे जाबाय दे रायजोफोर मानो नायसनाखिसै बेयावहाय अलरेडि मानो सार्भे खालामखानाय नेशनेल पार्क सार्भे खालामखानाय बियो अब्लाबो बिथांमोना माब्रै बेयावहाय थाखुमानानै थाहैनो हाखो दिनै मोजाङै सरखारनिफ्राय फरेस्ट डिपार्टमेन्टनिफ्राय मोजां दायित्व लानायाव हयथ' बेखौहाय मोनहैबाय नामा ना थाखुमानानै दंमोन बिसोरलाय बोसोरब्रैसिमहालागै ना बिसोरखौहाय एरख'नो थाखाय खाबुआखौनो मोनाखैमोन नामा दिनैथ' जोङो नुबाय रायजोफोर अब्ला रायजोफोर जोङो दिनैनि समावहाय गरमे गरम बिसोरखौहाय होखारथारनांगोन आरो बे होखारनायावहाय एकमात्र फरेस्ट डिपार्टमेन्टनिल' मानसि नङा साखाथै फाखाथै जेसेबां बर' रायजो राजा नोंथांमोन दं गासैबो ज' जानानैहाय पुलिसफोरजों थाफानानैहाय फरेस्ट डिपार्टमेन्टजों थाफानानैहाय बे खामानि मावनायावहाय मदद खालाम अब्ला बर' रायजो राजानि हाया रैखाथि जागोन मिथिबायना
सानसे नङा सानसे बेलासे बे हाग्राया जोंनिखा आरो बे नेशनेल पार्क फोसावजाखानायखा बे नेशनेल पार्कजोंनो जोंनि धोन सम्पथिया एरलांगोन बेखौबो जों साननांगोन रायजोफोर थामथियाव दानिया बे नेशनेल पार्कआव होखारनायनि थाखाय जे मिस्टार मेमरेन्डाम आयंआ जे गसर थिसनदोंमोन ना एफआइआर होदोंमोन एरख'नांगौ होननानै बेखौहाय नाजावदोंना नाजावाखै दानिया ससे खोनासंदो रायजोफोर আজি মোক বড়োল্যান্ড জনজাতি সুৰক্ষা মঞ্চৰ পৰা এটা মেমৰেণ্ডাম দিছে এই মেমৰেণ্ডামটো মই পঢ়িলোঁ এতিয়া জাষ্ট পঢ়ি আছোঁ তাতে যেটো মেইনলি মই যেটো ভাবিছোঁ এটা লিখা আছে আপোনাৰ এনক্ৰোচমেণ্ট যিবিলাক ৰিজাৰ্ভ ফৰেষ্ট এৰিয়াত আছে এইবিলাক কেনেকৈ সোনকালে এভিকশ্যন কৰিব লাগিব আৰু যেটো ৰুণিখাটা ফৰেষ্ট অফিচাৰ কি ইনভেষ্টিগেশ্যন সোনকালে কৰিব লাগিব তাক মানে একশ্যন ল'ব লাগিব আৰু লিখিছে adequate security measures deployment কৰিব লাগিব আৰু কেনেকৈ জংগল বচাব বেসিক্যালি এটো কৰিব লাগিব তো এটো ভাল ভাল পয়েন্টস বিলাক দিয়া হৈছে এটো ডেফিনেটলি আমাৰ নলেজত তো ডেফিনেটলি আছে আমাৰ এনে প্ৰগ্ৰাম বি আছে এতিয়া অলপ কিছুমান চলি আছে প্ৰসেস কাৰণ আমি অলপ ওয়েট কৰিছো তাৰ পিছত as per rule আমি সব বিলাক পয়েন্ট আমি চাম আৰু আমি কৰিম একশন লোৱা যাব আৰু এটো কাৰণে আমি প্ৰপাৰ ৰেভিনিউ আৰু ফৰেষ্ট পুলিচ এই দুজনৰ অ্যাসিস্ট্যান্স আমি লম উই উইল নট ডু ইট এলোন আমাৰ সবৰ অ্যাসিস্ট্যান্স লৈ আমি ধুনীয়াকৈ এটো কৰিম বুলি ভাবিছো আৰু মই ভাবো এটো কাৰণে সব আমাক সাপোর্ট কৰে কাৰণ এটো পজিটিভ বস্তু যে ফৰেষ্টৰ এনক্ৰোচমেন্ট আমি বন্ধ কৰিব বিচাৰিছো নহলে আমাৰ ৰিজাৰ্ভ ফৰেষ্ট যেটো বহুত ডিস্টার্বড আছে আপোনালোকে জানে এটো আৰু যেনে এটলিষ্ট কমসে কম ফার্দার আৰু যেনেকৈ আৰু ডিটেৰিয়েট নহয় এটো কাৰণে আমি চেষ্টা কৰিম এটা ন্যাশনাল পার্ক বি বনি গল চিকনা জলাও ন্যাশনাল পার্ক বনি গল গতিকে ইমান ধুনীয়াকৈ আমি এটা পজিটিভ স্টেপ লৈছো তাৰ ভিতৰত যদি এনক্ৰোচমেন্ট হৈ যায় আৰু গছ গছনি কটা যায় বা ওয়াইল্ড লাইফ ডিস্টার্ব হয় তাহলে তো আমার গোটেখিনি পারপাসটো সার্ভ নহব গতিকে আমি ডেফিনেটলি চেষ্টা কৰিম আমাৰ ডিপার্টমেন্টের তরফ কৰিম উইথ দি হেল্প অফ আদার ডিপার্টমেন্টস আৰু আমি এটো কৰিম বুলি ভাবিছো আৰু যেটো আপুনি লিখিছে ৰুণিখাটা এটো অলৰেডি চলি আছে তাত আমাৰ ফালৰ পৰা ৰিপৰ্ট গৈছে বাকি সব দি আছে নিজৰ আৰু अब्ला क्लियर खोनाबाय दा मिस्टार मेमरेन्डाम आयं होखारखांनायनि उनावसो थेंक इउ बुंनाय जागोन बे समाव बुंथ'नाय नङा मानोना होखारग्रोनांगोन नोंथांनि बुंनायखौहाय आङो जेब्लानाखि सक्सेसफुल जागोन अब्लासो नोंखौहाय गनायनानैहाय थेंक इउ बुंनाय जागोन मिस्टार मेमरेन्डाम आयंखौहाय दा ट्राइबेल सुरक्षा मंचनि कमप्लेन होनाय गसर थिसननायखौहाय एक्सेप्ट खालामबाय बे समावहाय एरख'नाय जासिगोन आरो लोगोसे सोरबा जुदि बर'फ्राबो इलिगेलि हाबसननानै दङब्ला नोंथांमोनाबो सिन्था खालामखा बे समावहाय सिखनाझार हाग्रायावहाय थानो मोननाय नङा आरोबाव बेयावहाय सासे फरेस्ट डिपार्टमेन्टनिनो मानसिया बुंदों जे बे सिखनाझार हाग्राखौहाय बाउन्डारि होनांगौ होननानैहाय अफ कोर्स बाउन्डारि होनांगौ मानोना बेयो नेशनेल पार्क फोसावजाबाय जाहाथे जेरैथिंबो जिब जुनाराबो ओंखारलांनो हाया आरो मानसियाबो हाबनो हाया नैबेबायदि फेन्सिं होयोब्ला साबसिन जागोन होननानै आं सानदों रायजोफोर नाथाय सरकारनिफ्राय आं खोनादों फेन्सिं होलायनांगौ गोनांथि नङा मानोना बियो नेशनेल पार्क फोसावजाबाय नेशनेल पार्क फोसावजानाय लोगो लोगो सरकारा बेखौहाय फेन्सिं होनांगौ आंनि साननायब्ला आरो बै सासे मानसिया जे बुंदों बिथांनि बुंनायाबो थिगानो बिथाङाबो फेन्सिंखौ हास्थायदों दा बेनिखायनो आं आसा खालामो सरकारा बिटिसि सरकारा सिखना जोहोलाव नेशनेल पार्कनि सारिगिदिं बाउन्डारखौहाय फेन्सिं खालामोब्ला बयनिफ्रायबो साबसिन जागोन होननानै आं सानो रायजोफोर फेन्सिं खालामोब्ला अब्ला गुबुन गुबुन देशनि मानसिफ्राबो फैनानैहाय बेयावहाय फेन्सिं सिफायनानै हाबनो हानाय नङा जिब जुनाराबो फेन्सिंखौहाय बारनानैहाय गुबुन गामियावहाय ओंखारलांनो हानाय नङा नैबे खाबुनि थाखाय आङो फेन्सिं होयोब्ला मोजां जागोन होननानै सानदों रायजोफोर दा नोंथांमोनासो मा सानदों नोंथांमोननि सायावसो गोजोन्थों अब्ला जायफ्रा आंनि भिडिअखौहाय जोबजासे नायबाय बर' हारि जै जाथों जै बर' हारिनि